दिनैसिम माबायदि जानानै दङ बेमारा, बेखौ जों मादैनिफ्राय मोनथिना लानि। अब्ला मादैया खोन्थाना होलाय बोरै बोरै माबा माने जाजेननायमोन? फार्स्ट लकडाउन जानाय जादों आरो ना। बे जानाय बिराद नायबाय आरो ना, डाक्टाराव नायलाय, अजानाव नायलाय, बिदिनो खासिनि होलाय, माबा थाबिस होलाय होदों आरो ना। होमबाबो हामाखै माने ओरै माने देग्लायफोर एसे सेंनाय बायदि मोनदों आरो। नोंसिनिफ्राय होनायखौसो जाखो ना माखो ना एसे थर मोननाय बायदि मोनदों आरो। ओमफ्राय दाख्लै फार्स्ट दिनाव जाबाय आरो, खेबथाम ना खेब्रै जाखादों आरो बिदि आरो। ओमफ्राय हर सान जाबाय थायोमोन नामा? हर सान जाबाय थायोमोन आरो। बे माने फात्ता मोना माने, जेराव मेराव गोलैलाबायो। होमबाबो दै अरावबो गोलैयाखै आरो ना, नाबो सारो आरो बे समानै। बेनि थाखाय ना मानसि सारनानै, लोगोआवबो थाबाय थानांगौ जाहैबाय। ओमफ्राय सिगां मा मा मुलिफोरखौ बेब'हार खालामदोंमोन मादैया? ए डाक्टारनि ओरैनो बोजों बोजों लांदों, तेजपुराव थांदों, माबायाव मा होनो ओरै गहपुराव। ओमफ्राय आरो ओरै माबा मोनसे जायगा दंहाय, ओरै सानजाथिं माबा बारनांगौ, लखिमपुर गुवाहाटि बारनांगौ आरो। बिथिंबो लांखांबाय आरो ढेकियाजुलिबो लांबाय। ए हिसाब गैया नायनायाथ'। आरो हारसानि मन्दिर सन्दिर बिदिनो होलाबायबाय मुलि, होमबाबो हामाखैमोन आरो ना। होमबाबो देग्लाय एसे खम जानाय बायदि मोनदों आरो ना। दा जोंनि मुलिखौ लाखिनानै जेनेबा खैदिनसो जाखो जानाया? नोंसिनिफ्राय लाखिनानै जोब्बाय ना, मास मोनसेया ना। मास मोनसेया जोब्बाय। दाख्लै दा सुरु जाफिनबाय आरो गोदाना बिदि आरो नोंसोर लाफिननाय उनावहाय। ओमफ्राय दा जानानै जेनेबा एसेबाबो खमायनाय मोनदों ना मोनाखै? आंनि हिसाबाव थाल लाबाय थादों आरो ना। ओमफ्राय दा खेबसे फालासेयाव जाबा माबायदि मोनगोन, उनाव नोंसोर मोनफिनो आरो ना, जेनेबा नोंसोर फोरमायगोन आरो ना। दा हदायबो जायो होनना बुंदोंमोन ना, ओमफ्राय दा सानसे साननै बाद बा माबा मोनसे जेनेबा बेफोर बेमाराबो जेनेबा माबा मोनसे बोथोर लानानै जायोना, बेफोरनिफ्राय जेनेबा दा जादोंना जायाखै बेफोरबायदियाव पुर्निमा अमाबैसा बिदियाव जायोना? दाख्लै पुर्निमायाव बारग'दों आरो बारग'नायालाय। ओमफ्राय नै दा अमाबैसायावसो मा जायो आरो ना। मालाबा अमाबैसाबो नांलाया माने ना खनथिक जायो, मालाबा थुमनानै खेबनै खेबथाम, मालाबा खेबसेनो, मालाबा दसेनो सुथि मोनो आरो बिदि आरो। होमबाथाय सिखारबाय, ओमफ्राय आंगा मांगा जालाबायो आरो ना, आन्दायलाबायो बिदि आरो। दा जोंनि मुलिखौ लाखिनानै जेनेबा एसेबाबो प्रमान मोननायखौ मोननानै मादैया मोजां मोनदोंना? एसे माने थर मोनदों आरो ना, मोजां मोनलांगोनदां उनावहाय आरो बिदिना हामगोन बायदि मोनदां आंनि आन्दाजाव आरो ना। जानाय लोंनायखौ जेनेबा बासिनानै जों जेरै बुंदों बासिनानै एसे जाहोदो ना मादै? जाहोदों आंथ' खाजाखौ एकदम आंसो होबावो माला संनानै, गावथ' जानो नागिरा आरो। दाबो मैयाबो नाफोरखौ मैया एसे जाहोदों आरो जानाया, ओमफ्राय बिनि सिगांसो जाखाखै। बे फालासि फार्स्ट हाबनाय मुलिखौ लाबोखालि बे जाहोस्राखै माने आङो ना बेदर बिदि आरो। दे जोंबो माने न'खरफोरखौ नायनानै न'खरनि समयसाखौ नुनानै जोंबो हामनायखौ हामथों होननानैनो जोङो हामग्रो गैया आं हारसिं हामथों होननानै साननानैनो जोंबो जेनेबा मुलिखौ होदों नालाय, जेनेबा हामथों आरो ना। नोंसोरबो जेनेबा मैगंफोरखौ बासिहो, मोजाङै जानायखौ जेरै जानाय नियमफोर बायदि जाहोबानो जाबाय ना मादै। ओमफ्राय जोङो उनाव खबर लाफिनगोन जायो हामनाय हामनाय। आंनो खबर होबाय थाखागोन माथो। औ औ दे हामनाय हामनाय दे होमबालाय। दे होमबा बेसेखिनियानो भिडिअआ।